दिनै उर्ला पुतुला चेनेलनि जेसेबां साबस्क्राइबारफोर दङ गासैनिसिमबो हेपि मेरि क्रिसमास लोगोफोर नोंथांमोनखौ जोङो बरायहरबाय हेपि मेरि क्रिसमास गासैनिसिमबो लोगोफोर दा आं बेखौ मिथिनो लुबैदों आंनि साबस्क्राइबारफोरा आंनि भिडिअखौ नायग्राफोरा सोर साबेसेया दिनैनि बे क्रिसमासखौ मानिग्रा दङ अन्नानै कमेन्टआव लिरनानै हर जुदि नोंथांमोना नायदोंब्ला जोंनि भिडिअखौ जायफ्रा क्रिसमासखौ मानिदों अन्नानै आंबो मानिदों होननानै कमेन्टआव लिरनानै हर आं मिथिनो लुबैदों जे जोंनि उर्ला पुतुला चेनेलनि फेमिलिफ्रा साबेसे क्रिसमास मानिग्रा दङ लोगोफोर क्रिसमासाव जोंखौ आलासि जानो लिंहरा नामा रावबो सोरबाफोर जुदि जोंखौ आलासि जाहोनो गोसो दङब्ला लिंहरनो हागोन कमेन्टआवहाय बुंहरनो हागोन नोंथांमोना लिंहरोब्ला आलासि जानो थांनो थाखाय जों राजि अन्नानै गोसो दङब्ला लिंहरदो जोबोद गोसो लावदुम फिथा अनासि फिथा एंख्रं फिथा आरो मा मा फिथा होनो बुंख'नो हाला गोबां दङ गोबाङा गोबां रोखोमनि सावो अन्नानै नोंथांमोना जोंखौबो बरदिनाव बरायनो गोसोब्ला लिंहरनो हागोन कमेन्टनि गेजेरजों थांनो राजि जानानै दङ आंनिफ्रायबो साफ्रोमनिसिम हेपि मेरि क्रिसमास लोगोफोर आरो आंबो सासे नोंथांमोना बरदिनाव लिंहरोब्ला थांनो थाखाय थामथिम जानानै दङ जियानो जाया नोंथांमोना लिंहरोब्लासो थांनो हागोन लिंहराबा थांनो हाया आरो साबेसे क्रिसमास मानिग्रा दङ जोंनि मेम्बाराव खोन्थाहरदो आरो बारा लेट खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ जोङो जल्दि नायहैनोसै थौ आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला ना लोगोफोर लाइक होनो दाबाव आरो कमेन्ट लिरनो दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो फोथायनाय थाबाय गासैनिसिम मामाया नोंनियाव फन हरफिनबावदों नामा गैयाथ' इसा आंथ' आरो नोंनियावसो सोंनो नागिरदों आइया फैनायनि खोथाखौ मा बुंहरखो होननानै गैयाथ' खबर हरफिनाखै माथो बिदिब्ला मामाया आं सानदों नोंनियावसो हरनानै रायलायहरबायदां बेनिखायनो नोंनियावसो सोंदों आङो फैनोबा होजादोंना होजायाखै न'नि मानसिफोरजोंबा बेबोथ' मोनसे खोथा औ न'निफ्रायबा फैनो होदोंना होआखै जों लिंहरब्लाबोथ' जायाना गाव उनाव खबर हरा बे फैगोन ना फैया आरो जुदि साननैसोनि उनावबो फन हरथाराखैब्लालाय नोंनो फन खालामनानै सोंहरफिनदो आरो फैगोन ना फैया होननानै मानो साननैसो नेनो आयाथ' मैयानो बुंहरदोंना बेथ' फैब्ला दिनैनो फैगोन आरो फैयाबा फैखानाय नङा आं दानो फन खालामनानै सोंहरनोसै मामानियाव आरो फैयोब्लालाय नों लाना फैबानो जाबाय आरो बेलाय बबेजों फैनो हारसिं फिसाजो आरो आंनि बिजामादै आंखौ लायलायनो गोनांथि गैलिया आं गावनो हारसिं फैबाय आयै नों सफैबाय औ आं गावनो फैबाय आं हारसिंनो फैबाय नाथाय मामा मानो खबर हरासै नोंखौ लायनायनिसो जोंथ' खोथा रायलायबाय थादोंमोन नों फन खनसे खालामनानै खोन्थाहरबानोथ' जायोमोन ना आं गावनो हारसिं फैनो होननानै फैबाय मानोथो आरो नोंसोरखौ खस्थ' होबावनो बेनिखायनो आं गावनो फैबाय दे मोजाङानो जाबाय जोंथ' सिन्थासो जाबायमोन फैगोन ना फैला बियो होननानै औ मामा नों फैबाय नालाय मोजाङानो जाबाय नोङो ना थांनोनो नांला बै न'आव थांफिननो दरखार गैला नों बेयावनो थादो नों बेयाव थाबाय थाब्लानो बाबायाबो नोंखौ होसो गावनो फैगोन बेयाव बै न'आव नोंसोर थांफिननो नांला मामा बेयावनो थादो आयु हाबाब बेबायदि बोरै थानांगौ जाखो आं बेबायदि थाथारनाय फैयाखैथ' आरो बेबायदि थाथारनाय फैयोब्लाथ' नोंनि आबै आबौआ माथो जोंनो जेबोखौनो होनाय नङा हासिब गंसेबो होनाय नङा बिसोरो नाङा आं साननैसोल' थानानै थांफिनगोन नाथाय मामा लुबैया जानो आबैया नोंखौ एसेबां अयथासार खालामबाय थायो आंहाबो गांनाय दं अब्लाबो नोङो माबायदि सैसोनानै दङ आंहाबो एसेबो गोसो जाया आंबो आराम थानो लुबैयो उदांस्रि गोसो जाया जानो उदांस्रि बयबो लुबैयो नोंनि आजादि थानाय जों हिन्जाव माहारिनि खाफालानो बेनो। 'जों हिन्जावफोरनि खाफालखौ बेखौनो लिरनानै होदों गसाइया।
गावनि बिमा बिफानि न'खौ नागारनानै फिसायनि न'आव थांनांगौ फिसायनि न'खौसो न' साननानै लानांगौ गावनि बिहाव बिखुनजोआसो गावनि असे जायो सुखु दुखु नांलाय खमलाय थैस' थांस' बै न'खरावनोसै जोंनि माथो खालामनो लुबैब्लाबो थायोसै एखनब्ला गाव हारसिं मिनिखोमानानै एखनब्लाथ' आङो ओरैबायदि होख्राव गाबनो गोसो जायो नाथाय होख्राव गाबनानैलाय सोरनो खोन्थानो आं होख्राव गाबबाबोलाय सोरथो बुजिगोन आंनि दाहाखौ आं होख्राव गाबबाबोलाय सोरथो आंनि दुखुफोरखौ सुस्रांना होफैनो रावबोथ' गैया हागोनब्ला खालि न'खरनि आंगोफोराल' नाथाय न'खरनि आंगोफोरानो दुखु होयो नाङा मामा आंखौ नोंसोर मानो जोनोम होदों थैस' थांस' गावनि बिमा बिफाखौ फुजिनोसो दा आंखौ नोंसोरो फिसा महरै जोनोम होदों अब्ला नोंसोर आंजों मानो फुजिजानो बाखो मा नोंसोर आंखौ मालायनि थाखाय ओरैनो बिहामजो जानोल' खांगारनो हरदों नामा आं नोंसोरनि फिसाजो नोंसोरलाय माथो फिसाफोरजों नायजानो फुजिजानो होननानैसो फिसा खाङो अब्ला दिनै मानो आंजों फुजिजानो नागिराखै आंनि न'आव थाहोनोब्ला मानो थायाखै मानोथो बेबायदि दुखु खिन्थिबाय थादों औ आइ इसाया थिगखौनो बुंदों नोंहा जुदि बै न'खराव दसे समबो गोजोननायानो गैलाबा बै न'खराव नों बोरै थांनानै थानो गोजोननाय थाब्लासो मानसिया थांनानै थानो हायो आरो बे बाथ्रा नङा जे गावनि बिहाव बिखुनजोखौ बा गावनि बिहाव बिखुनजोनि न'आल' थैस' थांस'नि न' गावनि बिहाव बिखुनजोखौ थैस' थांस'नि थाखाय फुजिथारनांगौ बेथ' खोथा नङा मानसिया जेराव गोजोननाय लानानै थांनानै थायो बे मानसिया बेखौसो नागिरगोन बेयावसो थागोन नोंनि बिहाव बिखुनजोनि न'आ नोंनि न' जादोंब्ला दिनै नोंनि फिसाजोनि न'आ नोंनि मानो न' जानो हाया आइ आंबो बुङो आंबो नारसिनो नों दिनैनिफ्राय जोंहानावनो थानांगौ आरो इसायाथ' बुंखादों ना नों थाब्लानो आफाया गाव हारसिंनो फैखागोन आरो आफाया फैयोब्लाथ' बास खोथायानो जोब्बाय फिसा हिन्जाव आरो बिजामादै फिसा बुंब्लानो गासैबो जाजोबा बेफोरनि बाथ्राफोरनि गेजेरावबो माखासे बाथ्रा साननो गोनां दङ समाजा मा बुंगोन न'खरनि फारसेल' नायोब्ला बेबायदिनो जायो समाजनि फारसे नायोब्ला न'खरनियाव प्रब्लेम न'खरनिखौ नायोब्ला समाज फारसे प्रब्लेम दिनै न'खरखौ नायोब्ला समाजा आंखौ मिनिगोन मानसिफोरा बुंगोन सोरांस्रिया गाव सासे बिहामजो जानानै गावनि बिहाव बिखुनजोखौ फुजियालासे गावनि फिसाजोनि न'आव थाफैदों गावनि फिसाजोजोंसो गावसो उल्था फुजिजादों होननानै बुंगोन मालाया जेखि बुङा मामा मालायनि बुंनायजों बोरै थांनानै थानो मालायालाय माखौ बुङो माखौ बुङा मालाया मोजांखौ खमखौनो बुंखायो गाज्रिखौसो बारा बुङो मालाया नोंखौ बुंगोनल'सो नाथाय नोंखौ रावबो जाहोफैयाना नंगौ आइ थेवबो आं हारसिंखौल' नायब्लाबो जाया नोंनि मादै जोमैखौबोथ' नायनांगोन मादै जोमैयाथ' हारसिंसो दङ बेखौथ' आं नागारनानैसो फैबावदों आरो बेहाथ' मोदोम गाज्रि माबोरै दङ बेयाव फैदोंब्लाबो बेखौसो बारा सानदों आं नायदो इसानियाबो फैग्रोम माखासे खोथाफोरखौसो रायलायग्रोबाय आइयाथ' मेंनानै फैदों बेखौनो जिरायनो होग्रोना जिरायनानै दै साहा होग्रो बिनि उनाव रायलायमोन इसा नोंबो दे बांद्राय बुरै बायदि जाद्रायबाय आइखौ जिरायनो होग्रो बिनि उनाव रायलायनोसै दे बावलायलांबायहाय सिन्ताफ्राबो बेनोल' नालाय न'खरनिनो सिन्ता भाबनायावनो गब्र'नानैनो आरो बहा जिरायनो बहा दै गोसोआवनो फैलायलांला फैदो मामा जिरायनानै लाग्रोदो आराम खालामफैग्रोदो उनाव गासैखौबो रायलायनोसै जागोन दे आयै बे आयालाय न'आव दङना गैया जाखो आयै नों न'आव दङना आयै जोमैनि माथो बायदिसो खोनानाय मोनबाय आं ना साया मायासो खोनादों आंलाय आयै होननायसो गाबज्रिनाय खोनागारबाय आं ना फैबाय बायदोंसो न'आवलाय है नङा बे आंसो बिनि खोथा सानफ्लांबाय थानायखायनो रोमै खोनादोंदां बिदि देहायावलाय बोरै फैनो हानांगौ जाखो बेलाय आरो बिनि हौवायाखि बेबायदि देहायावखि लाबोगोन बे आयै न'आव दङना गैया जाखो बे मानसियालाय नै माथो आंबो गाबज्रिबावदों रलाय नाहैथानोसै आं बाहेराव गोसोआनो मानियासै आंनि साया मायाल' मोनथारबाय थाबाय आं आयै गैखायादे बियो मानसिया बहाबा देवानि मारि हैखालायबाय बियो आयै
एफा गाबज्रिब्लाबो खोनाया नामा न' सिङावलाय माथो खालामबाय थायो सानसे सानसे एफा गाबज्रिदों आं जोमै नों फैमारदोंसो होमबा आं न' सिङाव न' साफा खालामगासिनोमोन साया माया खोनाबाय थादों नोंनि गाबज्रिनाय थेवबो आंनि गोसोआ सानाखै जे नों फैगोन होननानै नाथाय हरखाब फन सन गैया बोरैथो फैखो आरो हारसिं फैयाब्लालाय सोरखौथो मोननो आयै जिउआव हारसिं जोनोम जायो थैनानै थांब्लाबो हारसिङानो जाखायोना आरो थांनानै थानायावबो दुखु जायोब्ला दुखुखौथ' हारसिंनो बोजबखानांगोन सोरथो दं लोगोआव आइ जोमै माबाफोरसो जालायबावबाय नामा आं गिलायलांसैहाय नोंनि संसारखौ हाबाब बेबायदि देहायाव मा थांलाय फैलाय आरो एथ' गिदिर बे मा जाया आरो बहाथो जावैसोआ आयै जावैसो टावैसो गासिबो न'आवनो दंजोबो बिसोरो आं होजों एसेबो गोजोननायखौनो मोनाखै थानो बेनिखायनो फैबाय आंखौ सिङाव लांग्रोदो आयै आं जिरायनोसै आं जोबोद मेंबाय आरो आं दसे आराम खालामखांनानै नोंनो गासैखौबो खोन्थानोसै फैदो आं मानो फैदों फै बिदिब्ला फैदो